चिरां जिल्लानि बालाजार राइजिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों आइजोफोरनि जोलुर बादायलायनाया रबिबारखालि जालाङो। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि मनिषा मुसाहारि आरो बयजोंबो अनसायजानाय फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी मोना बाहागो लानानै गोजोननाय फोरमायनायजों जोंनि साफ्रोमबो लाइमोनफोरखौ गावबा गावनि थांखि जाफुंसार होनो रावनिबो आसा खालामाजासे गावबा गावनो माबा मोनसे थांखि लानानै आवगायलाङोब्ला सानसे जाफुंसारो होनना ओरैबायदि फोरमायो। आङो आथिखालनि जे सेंग्रा सिख्ला लोगोफोर जे साख्रि नागिरदों बा फरायफुदों बेखौनो आं मेसेज होनो सानो। रावनिबो गाज्रि बुंनाय बा दुखु होनाय बा थुलुंगा मोनाब्लाबो जिबनाव साक्सेस जानांगौ। कालसारावनो हक, साख्रि बा नागिरनायावनो हक, कन्ट्रेक्टर लाइनावनो हक बा एक्टर एक्ट्रिस प्रडिउसार जिखुनु खामानिखौ जोङो जिउआव लाया मानो गोसोखौ गोरा खालामनानै दावगालांब्लानो जों सानसे सहैथारगोन आरोखि। खुनु हायै बुस्थु गैया। मानोना जोंनियाव बांसिन दावराव दावसिया जायो, माने थिखोलायनाया खम जायो आरोखि। जे लिफ्ट खालामलायनांगौ गावजों गाव बे बिराद खम जायो। बे कालसार लाइनावनो होन, बे पलिटिक्स लाइनावनो होन, बे माने साख्रि लाइनावनो फरायनाय जिखुनु बे जोंनाव बिराद खम बे बुस्थुआ। हेल्प होननाय बुस्थुआ आरोखि। जेनेबा नोङो मोनसे इनकारेजमेन्ट इज ग्रेटार देन क्र'र मानि। मोनसे थुलुंगाखांनाय बाथ्राया क्र'र फैसानिख्रुइबो देरसिन आरोखि। क्र'र फैसाया बेनाव थानो हागौ, जुदि बेखौ इउटिलाइज खालामनो रोङाबा बियो थाखाया मास मोनसेयावबो जोबगोन, साननैयावबो जोबगोन। दा ओंखायनो बे जे मोजां थुलुंगा मोननाय, सुबिदा मोननाय बा लामा होनाय बे बिराद खम आरोखि जोंनियाव। दा ओंखायनो जोंनि BTC आव बा जोंनि अल आसामनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदिबासो साक्सेस जायो सासे सेंग्रा सासे सिख्लाया बे गावनो हारसिङै एखेबारे खाथां थांखि लानानै जुदि नाजाब्लासो बे एक्टरानो जा जिखुनुआनो जा बे सहैगोन आरोखि। नाथाय जों आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स जौ जुवाजों गफबनानै थानाय नुदों। दाख्लै नोंथांखौ मोनसे सर्ट मुभियाव जों नुदों, मोनसे ड्राग्स लायोबा ओरै जायो होनो। दा बेखौ एसे फोरमायना हो। ड्राग्स लायोबा जाहैबाय जिनिसानो गासिबो रानजोबखायो। देहानि अंग जेसेबां पार्टसफोर दं साफा राननानै बे जोबनायाव जलदब गोग्लैनानै थैगोन आरोखि। मानो होनबा ड्राग्सआ ओरैबायदि बुस्थु बे रानज्रिंनाय बा हुस मोनै खालामग्रा बुस्थुसो। जेनेबा नोंखौ खर' जिनायखौ सुथेनोसै, डक्टरा फार्मासियाव लांबा मा खालामगोन? ड्राग्सखौ थुफ्रेगोन। बेयाव खुनु हुस गैला, बे सेन्सलेस बा गाजोल सोयोना बिजि सोयो बे थाल मोनला। दा बिदि बुस्थुसो ड्राग्सआ। दा बेखौनो जुदि जायोबा सोबोबा बिनि देहाया सिलिंखार आरोखि। एखेबारे हाबा लानो हायै अबस्थाबो जाहैगोन बेयो। ओरैबायदि ड्राग्सआ। दा ओंखायनो जानो नाङा बे बुस्थुखौ आरोखि। बे न'खरबो सिलिंखार जागोन, गावबो सिलिंखार आरोखि। बे बुहुमखौ सि गुफुर जोमनानै थांग्रोनांगोन आरोखि बियो थाबनो। बिदि ड्राग्सखौ जानो नाङा आं खावलायहरबाय आरोखि। अनेकथा इन्टारेस्ट लानो लाइन दं जोंहा, जेरै कालसार, गिटार दामनाय, जेनेबा नोङो सम ट्रिप खालामनाय बा लेखा फरायनाय, निउस पेपार फरायनाय बा एक्सारसाइस खालामनाय, बायदि रोखोम जोंनाव गोबां लामा दं गावनि लाइफखौ इन्जय खालामनो थाखाय। दामनायजों, खननायजों, मोसानायजों, मुसुरनायजों, गेलेनायजों गाव मोनसे फसायनाय टाइम पासनि जे इन्जयनि बे बुस्थुखौ बे खालामना लानांगौ। नङाब्ला बे ड्राग्सआवनो थांगोन आरोखि। ड्राग्स आरो जौआवनो गफबजोबगोन। ओंखायनो गावबागाव मोनसे जे टाइमखौ पास खालामनो एबा खामायनायजों लोगोसे टाइमाबो पास जाफायोना। बेस्थ' गैयाब्ला मानसिया गाज्रि हाबा मावनो सानफ्लाङो आरोखि। ओंखायनो बे बेस्थ' थानांगौ। नों गेलेनायजों बा दामनायजों बा मोसानायजों बा बेरायनायजों जै बेस्थ' थाला। जेनेबा सेंग्रा सिख्ला जिबन जोंनियाव बेस्थ'आ थानांगौ। जेनेबा फरायनाय, दा फरायखाला मानसिया बा फरायनायखौ गारबाय बा फरायगासिनो दं बा लेखाखौ मोजाङै फराया, बेना जाहैबाय नोंना बेस्थ' गैला। बे बेस्थ' गैया होनोब्ला बे मा मावगोन? बेस्थ' गैया होनोब्ला बे गाज्रिखौनो माबा मोनसे मावगोन आरोखि। बे हय ड्राग्स जागोन, हय गाज्रि मावगोन, हय सिखाव खावगोन, हय दुम दाखाल खालामगोन, बिदि आरोखि। ओंखायनो मानसिया सेंग्रा हक, सिख्ला हक, उन्दै हक, गिदिर हक, बोराय हक, मोनसे बेस्थ' थानांगौ। बे थाखा खामायनायनि बेस्थ', टाइम पासनि गेलेनायनि बेस्थ', दामनायनि बेस्थ', मा बेस्थ'? मोजांनि बेस्थ' थाब्लानो मानसिया लाइफआव साक्सेसफुल जायो, गोजोननायबो मोनो, थाखाबो मोनो, बिल्डिंबो मोनो, गारि घराबो मोनो, हिनजाव मोजां, फिथाइ मोजांबो मोनो। एसेनोसै। बबे समजों एक्टिं खालामगोन? आङो एक्टिं लाइनाव थाबाय थागोन पार्ट टाइम बायदि, ओमफ्राय पारमानेन्ट नङा। दा आङो एक्टिंआवनो जालांथारगोन बेबो नङा। दा खिन्थु आं बेखौबो बुंखानोसै, दा बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो इउटुबार जा, एक्ट्रिस जा, एक्टर जा, ओंखाम गोमाला। मानोना नोङो $100 जाब्लानो 9,000 8,000खौ मोनखायो आमेरिका डलारा। दा नों मोजां भिडिअ खालामब्लानो, मोजां कन्टेन्ट खालामब्लानो बे लांगाबखा नोंनाव डाइरेक्ट आमेरिकानि बे डलारखौ सोहरगोन, इन्डियान कारेन्सियाव सोलायगोन जुदि मोजाङै खालामोब्ला। आरो नोङो सिंगारफ्राथ' मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनब्लाबो माथो
नङा होमबा मानसिफ्रा 5,000नि मावगासिनो दं मासाव मोनसे प्रग्रामाव 10,000 मोनोब्ला अनेक सोलियो जास्ट जिनिसखौल' मोजाङै लाबोनानै मोजां रायजोखौ एट्राक्टिभ खालामनो हानाय रायजोखौ एसे फुरथि खालामनो हानाय जानांगौ आरो दा एक्ट्रेस लाइनावनो बेबो बहाबा मोसाफैगोन बहाबा खनगोन बहाबा एलबाम लागोन बे फैसाखौ मोनबाय थागोन आरोखि दा खामानि मावनाया मोजां जाबानो फैसाखौ मोनो मा मावो बे आलदा खोथा खिन्थु खामानिया मोजां जानांगौ होनबानो मोनो आरोखि फैसाखौ बिदि बयखौबो खुलुमबाय गोजोनथोंसै लोगो मोनबाय थागोन बेफोरबायदिनो नैबे चिरां जिल्लानि नैबे बालाजाराव राइजिं क्लाबनि बानजायनायाव आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बेहाय नोंथांनि हांख्रायनानै लाबोदों माबायदि मोनदों गोसोखौ बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय बे हाबाखौ होनायनि थाखाय आदामोननिसिम गोजोननाय थाबाय बे बालाजार जे फोथारावहाय क'क्राझार बालाजार फोथारावहाय जे वुमेन्स वर्ल्ड गेम जादों बेवहाय आंखौ इनभाइट खालामदों आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोरखौबो आङो साबायखर होनो सानो जे फुटबल गेमखौ बेबायदि लैहोर लैहोर फैनानै जे नायफैदों अनसायफैदों आरो गोबांखौ जाफुंसारफैदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बे समसिम नोंथाङा फैनायाव माबायदि खस्थ' खालामनानै बिसिम सफैनो हागोन बेनोसै मा होनबावनो जिखुनु गोजोननाय मोन्दों बिसिम सफैनो हानानै नोंथांनि माबाफोर फैनो गोनां सर्ट मुभिफोर दंबावो नामा फैनो गोनां सर्ट मुभिया गोबाङानो दं एक्जेक्टलि आङो टाइटेल्सफोरखौहाय बुंथ'नो हालिया उनावहाय नोंथांमोना नायबानो नुसिगोन गोजोननाय थाबाय